रायजोफोर दिनैबो फिसा मिनि ब्लग लानानै आङो फिन खेबसे फैफिनलायबाय चेनेलाव जायफोरा मोजां मोनो नायलांदोलाय आरो थाम्बनेलाव नोंथांमोना नुनो मोनदों थ' आङो एसेहाय बि बयसनिबो पिक्सार लागायना होनाय जादों आरोना सावरायगोन रायजोफोर थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय बि बयसनि सायावबो सावरायगोन आरोना थ' जागायलांदिनि फोथाराव माइफ्राबो नै जा मोजां जाबोगौ वा गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' इन्टारेस्ट थानायफ्रा नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरो थ' बिदिब्ला लोगोफोर गोलाव खालामा जागायलांदिनि भिडिअखौ ब्लग टाइपै दिनै आरो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय आरोना थ' बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि ब्लगाव रायजोफोर आङो दिन्थिनो लादों फांनैसो ड्रागन्स फ्रुइट्सबो दंमोन आरोना नै बेबायदि माने बिराद बरियानो पाइप लागायना होनाय जाबाय आरो आवगोलावबो आङो बेखौहाय दिन्थिदोंमोन थ' बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ आं दिनैहाय लाना फैनाय जादों आरोना नैबेबायदि जाजोब्बाय आरो नै ड्रागनाहाय थ' बिराद बरियानो ग्रथ लाबोजोब्बाय आवगोलाव आङो बे लाइनखौ माने दिन्थिदोंमोन आरो बै समावहाय माने हासार बायदिसिना आङो बेबायदि होबाय थादोंमोन स' दा नै पुरा टायार लागायना होजोब्बाय आरो बेबायदि फैजोब्बाय माने ग्रथ जाजोब्बाय आरो खनसे खनसे माने फिथाइ थाइजोब्बाय आरोना फैगोन बोसोराव आरो बियो गोबां थाइबावगोन आरो लागातार थाइलांबाय थासिगोनानो आरो बेयो ना नै बरिया जाजोब्बाय थ' दिन्थिलांगासिनो एसे बारा गोलाव खालामनो सानाखै नै बिराद मोजां जाबोजोब्बाय आरोना मोदोमफुलाबो आयौ नै फिथाइयानो फिथाइ एकदम थिखिनिसिम थायो आरोना मोदोमफुलफोराहाय बिराद बरिया बागान खालामबा बेबो मोजां जागोन नै ड्रागना बेयावबो दङ थ' बरिया ग्रथ जाबोजोब्बाय नै बे लाइनहाहाय गुबुन मोनसे आलादा लाइन आरोना थ' नै बिथिंनाबो खनसे खनसे थाइजोब्बाय राइट साइडना नैबे लेफ्ट साइडना माने दासो गोदान आरोना थ' आं बेखौबो एसे दिन्थिलांगासिनो गोदानखौबो नैबे पुरा राइट साइडना माने बेबो थाइबाय आरोना खनसे खनसे बरिया एकदम मोजां जाबोजोब्बाय जोङो ससियेल मिडियायाव खामानि मावोब्ला थारैनो गोसोखांनांगोन जायफोरा माने गिदिर गिदिर चेनेल दङ बिसोरनि मुंखौ जोङो एसेब्लाबो लाखानांगोन हिन्दीयावबो जोङो नायोब्ला नुनो मोनो हिन्दी चेनेलफोरावहाय थ' नाथाय आङो दिनैहाय नामखौ लानो गोसो गैथ'आ आरोना जोंनिनो जेन'हक बर'निखौनो लाग्रोनोसै जोंहा बि बयसआबो सासे पपुलार ना माबोरै जौगाखो बिसोरो एथबां गोजौआव ना थ' खस्थ' खालामदों आरो अकल खस्थ' खालामनायल' जाया माखासे ट्रिक्सफोर थायोना भिडिअसफोर भाइरेल खालामनायनि आरो केटेगरि थायो जोंहा जिथुनाखि केटेगरिफ्रा आलादा आलादा आरो बयनिबो टेलेन्टआ आलादा आलादा थ' जि केटेगरियाव खामानि मावनो लाया मानो ना खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामोब्ला जौगालांगोन लासै लासैनो थ' थिग बेबायदिनो बि बयसआबो गोबांथार बेवहाय फानि खालामनानैबाबो बेबायदिनो जौगालांगासिनो आरोना आरो गोबां भिडिअ बानायनानै समाव फानि खालाम समाव बांसिनानो फानिखा ना बेनियाहाय थ' जेन'हक जौगालांनो हो बेबायदिनो जौगानांगौ गासैबो नङाबा जानाय नङा आलादा मोनसे चेप्टाराव थांदिनि आरोना बेबायदि माने पस्ट लागायनो गोनां जायो बेफोर गासैबो माने गोदान गायजोबनाय नै फैगासिनो बेबो एकदम बिराद बरिया मानबोगासिनो नै गोदान आरोना बे देग्लायनि नै माबायदि थमेन मानबोगासिनो ना बेनो देरलांबाय थागोन किमान आसरित बुस्थु बारायलांबाय थागोन आरो केक्टास लाइक ना केक्टास आरो थ' नैबेयावबो दङ नै बेफोर गासैबो गोदान गोजा एकदम गोदान आरो नै गोजौसिम मोनहैसिगोनानो बेयाव टायार लागायनांसिगोन आरो बिथिंजाय दंजोबो बेहाय गोदान दङ नै बेफोर गासैबो नै माबायदि रोदा सुरजोब्बाय रोदा मानजोब्बाय आरोना मोनहैबायानो नै आप टु गोजौसिम
बिराद बरियाखा नै मानबोगासिनो थ' बिथिं बेबायदि दङ बिथिंबो दङ आरो बेबायदिनो बिथिंबो लागायनाय जादों आरो ना बेहायबो दङ आरो बेहाय दंबावो नै बेफोर गासिबो गोदान मानखोथारबाय बियो माने गोजौ सहैबाय बेहाय बेबायदि रिंफोर लागायनानै होबाबो अरजाया आरो बिदि रिं लागायबा बेहाय माने मानलाजोबसिगोन आरो टेनसन गैला एबार बे बिदिब्ला रायजोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै आरोना फोजोबनोसै भिडिअखौ बेसेखिनियावनो थ' मोजां मोनदोंब्ला एसे लाइक मारिनानै होयोब्लानो जाबाय थ' भिडिअसफोर लाबोबाय थानो जेन गोसोआव थुलुंगानाय फैयो ना नङाब्ला जोङो भिडिअसफोरखौ बानाय जायो बेसेबां भिडिअ बानायनो ना सानफ्रोमबो भिडिअ बानायबाय थानो गोनां जायो थ' जेन हक आंनि उनथिंजाय जिथु स्क्रिनावहाय नुदों बै बे मेप थानाया ना मेपसो होनलायलांबाय आं गोजौआव माने नेट जिथु लागायनाय थ' बेखौबो आङो सानसे मोजाङैनो दिन्थिगोन आरो थ' बेहायबो बेबायदिनो आबाद दङ आरोना थ' बे आबादखौबो एसे दिन्थिगोन उनावहाय थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय